खुलुमबाय लोगोफोर गिबियावनो नोंथांमोनखौ गासैखौबो आंनि गोदान भिडिअ बरायनाय बावहरनाय थाबाय। दिनै आं नोंथांमोननो हिनजावफोरनि मोनसे रुल्स जाय रुल्सखौ जोङो नखराव मानिनानै सलायनांथारगोन आरो जाय हिनजावफोरा बे नियमफोरखौ मानिनानै सलाया आं नोंथांमोननो बारा गुवारै खिन्थाया मोनबाल' नियम आं नोंथांमोननो खिन्थागोन आरो बे मोनबा नियमखौ जाय नखराव मानिनानै सलाया बे नखराव जेब्लाबो सुख शान्ति थाया आरो बे गासै नियमा जाबाय जोंनि आइजोफोरनि थाखाय जायफोरा गोदानै हाबा जाजेनदो बा हाबा जानानै बोसोरनै बोसोरथाम जाबाय उनावथ' बिथांमोनाबो बुजिलाङो बेफोर बाथ्राखौ नाथाय गोदान हाबा जाजेननायाव बेफोर बाथ्राखौ बिथांमोना बुजिनानै मोना आरो मोनैयाव किसुमान गोरोन्थि मावो आरो जाय गोरोन्थिनि थाखाय गासै नखरानो अखान्थि जानो गोनां जायो। थौदो मा नियम बेफोरो मोनबाखौबो आं फारसेनिफ्राय नोंथांमोननो खिन्थालांनोसै। नाम्बार 1आवनो जाबाय हिनजावफोरा जेब्लाबो गावनि हौवाखौ गुबुन हौवाजों रुजुनाङा। माखौ रुजुनाङा? जेरै नायथां आमखाया माबोरै इनकाम खालामदो, माबोरै थाखा लाबोदो, माबोरै गावनि हिनजावनो दख'ना बायना होफैदो बा गावनि हिनजावनो सना बायना, बेफोरबायदि जेब्लाबो निजिनि हौवाखौ नोंथांमोना दा बुं आरो मानो बुंनाङा बेखौ आं नोंथांमोननो खिन्थाग्रोनि बिनि उनाव जोङो नेक्स्ट बाथ्रायाव थांगोन। सासे हौवाया गासै जिबनाव जेसेबां थाखा फैसा खामायो, जेसेबां मानसिनि रायजानाय बा खस्थ होनाय बेफोरखौ सहायो, मानि थाखाय? जाहाथे न'आव फैनानै निजिनि हिनजावजों गथ' गथायजों मोजाङै दान्दिसे मिनि खुसि बोथिसे ओंखाम जानानै सुखुनि संसार जानो हायो। आरो रावबो हौवाया गोसो सिंनिफ्राय नागिरा दि निजिनि हौवा माने हिनजावनो दख'ना गोदान लाबना होआ बा सना बायना होआ, बिदि रावबो हौवाया साना। बिथ' नाजायो जे निजिनि हिनजावखौ रानि बायदि लाखिनो थाखाय, नाथाय बे आखाइनि आसिफोरा गासैनाबो समान नङा आरो बिनि थाखायनो भगबाना बिदिनो हरदो, सोरखौबा गोरिब, सोरखौबा धोनि, सोरबा माने गोनांनि फिसा, सोरबा गरिबनि फिसा। नाथाय नोंथांखौ गासिबो बै समानानो अनगोन जेब्ला नोंथाङा नोंथांनि हौवाखौ रेसपेक्ट खालामगोन, सनमान होगोन। सेकेन्ड नाम्बाराव जाबाय निजेनि हौवानि गाज्रि हुदाफोरखौ गुबुन मानसिनि सिगाङाव खोन्थानाया मोनसे हिनजावफोरनि बिराद गाज्रि हुदा आरो बे हुदाखौ बिथांमोना मा खालामो? जेब्ला हौवाखौ लानानै न'आव थाङो, हौवाया जाहैबाय बिखुनजो लानाव जेब्ला रायज्लायलायो बा माबाफोर सावरायलायो अब्ला हिनजावफोरा बिराद बुंथिनानै होनाय मोनसे सभाब दोङो। जाय सभाबा माबायदि? जोंहानि हौवायाथ' एख' गैया, ओरैथो मोनसे बुंनाय मोनसे सभाब दोङो। बे सभाबाव हौवानि सायाव जि नेगेटिभ मोनसे साननाय फैयो आरो बिनि थाखायनो बेफोरबायदि जेब्लाबो हौवानि गाज्रि हुदाफोरखौ बिखुनजोनि सिगाङाव खिन्थानानै दाहो। बेफोरो बिराद गाज्रि मोनसे एफेक्ट गोलैयो हौवानि कनफिडेन्सनि सायाव। हौवानि जि कनफिडेन्स जाबायदि नोंथांखौ लाखिदो, फिदो, जाहोदो, लोंहोदो, बिनि सायाव बिराद गेदेर मोनसे नेगेटिभ एफेक्ट गोलैफैयो। थार्ड नाम्बाराव जाहैबाय जाय हिनजावा निजेनिनो फिसाला फिसाजोफोरखौ फिसा बाथ्रायावनो खें रायबाय थायो, बिसोरनि सायाव दावराव खालामबाय थायो, बै नखराव नोंथांमोना नाय एनि टाइम दावराव दावसि खोनाबाय थागोन। एनि टाइम सासे हिनजाव मानसिनि खुगानि जि भइस
गेदेर गेदेर आवाज बिखौ जोङो खोनानो मोनबाय थायो आरो बिनिफ्राय बे न'खरा मा जायो दावराव दावसिनि माने मोनसे महलानो दावराव दावसि बायदि जायो खाथि खालानि सुबुंफोरा सानो मा फा काव काव हिनजाव बियो मा फा दावराव खालामग्रा हिनजाव बियो बेफोरबायदि खाथि खालानि सुबुंफोरा सानो बिनि थाखायनो गथ'फोरखौ जेसेबां हागो बियो जाबाय हिनजावफोरनि कर्तब्य हिनजावफोरा गथ'फोरखौ माबोरै मोजां खालामनांगोन माबोरै मोजां खालामनांगोन माबोरै बुजायनांगोन बे जाबाय हिनजावफोरनि दायित्व मानोना हौवा मानसिया सानफ्रोमबो गुबुननि न'आव बा गोजानाव खामानि दामानि मावनानैनो सानसेया बेस्थ'आव थायो बेनि थाखायनो हौवाफोरजों गथ' गथायफोरा थानो बारा सम मोना बांसिन सम मोनो सोरजों हिनजाव मानसिफोरजों आरो बिनि थाखायनो बिमा जानानै जुदि निजेनि गथ'खौ लासैहाय बुजायनो सोलोङा लासैनो रायज्लायनो सोलोङा नोंथाङा निजेनो इमान दावराव दावराव खालामना खोन्थिबाथाय नोंथांनि गथ' गथायफोराबो देनां देरनानै बिदिनो जेबो बुजिया जागोन जानला माला दावराव खालामलाबायनाय जागोन बेनि थाखायनो गथ'फोरखौ जेब्लाबो होख्राव होख्राव दा रायज्लाय जेसेबां हागो नम्रयै खोब लासैहाय गथ'फोरजों रायज्लायनो सिखायनांगौ फोर्थ नम्बराव जाबाय न'खरनि नांलाय खमलाय बा न'खराव माबाफोर मेटार सलायबाय दोङो हयथ' सोरबा सोरखौबा माथो होआ सोरबा सोरजोंबा रायज्लायलाया सोरबा सोरजोंबा नांलायलायदो बेफोर बाथ्राखौ जेब्लाबो न'नि बाउन्डारिनि बाहेराव थांनो होनाङा गुबुननि सिगाङाव खोन्थाहैनाङा गोबां हिनजावफोरा माबायदि हमना ला बिजावजालिफोर दोङो बा बिबनांफोर दोङो बेफोरनि खोन्थाफोरखौ गुबुननि न'खराव थांनानै गावसानिनो न'खरनि बाथ्राफोरखौ खिन्थानानै लाहैयो आरो बिदि लाहैबाथाय बे खाथि खालानि सुबुंफोरा मिनिनो चान्स मोनो लाइ मोनो बिथांमोना आरो नोंथांमोननि न'खराव जि मोनसे सिचुएसन सलायबाय दङ बे सिचुएसनखौ गासैबो मिथिनानै नोंथांमोननि सायाव रावबो हेल्प खालामनाय नङा गासैबो गोसो सिङाव नोंथांमोना माबायदि मानसि बेखौ माने मिथिनानै थाबाथाय मिनिनो मोजां मोनो बिनि थाखायनो गुबुननि सिगाङाव न'खरनि जायखिजाया मेटारखौ जेब्लाबो गुबुननि सिगाङाव दा खोन्था दानिया लास्टआव 5 नम्बराव आं नोंथांमोननो मोनसे बाथ्रा खोन्थानि जाय बाथ्राखौ अराय सम गोसोआव लाखि गासै आइजोफोरा मानोना बे मोनसेया हाबा जानायनि उनाव हिनजावफोरनि थाखाय बिराद इम्पर्टेन्ट बाथ्रा आरो बे इम्पर्टेन्ट बाथ्राया बेनो जेब्लाबो हौवाजों नांलाय खमलाय जाबा माब्लाबा तर्का तर्कि जाबाथाय बाथ्रा दान्थेलायनाय जाबाथाय हौवाखौ जेब्लाबो नेग्लेक्ट दा खालाम जे नों आंनो मा होफैदो नों आंनो माबा मोनसे बिदोंमोन बेखौनो दाबो होफैनो हायाखै दालागि उमुक खामानिखौ नोङो मावनो हायाखै बेफोरबायदि बाथ्राफोरखौ जेब्लाबो बुंनानै निजेनि हौवाखौ नेग्लेक्ट दा खालाम बेयावबो निजेनि हौवानि जि कनफिडेन्स न'खरनि थाखाय जि बियो गोसो खुसिजों मावबायदोंमोन एसां दिन बियो नेक्स्ट टाइम बेफोरबायदि जेब्लाबो मावनाय नङा मानोना बियो गोसो सिङाव मोनसे साननानै लागोन जे आंनि न'खरनि मानसिफोरानो आंनि हिनजावानो आंखौ बेफोरबायदि बाथ्रा बुङो आङो बिनि थाखाय आरो मा मावबावनो गतिके गासै टटेलावनो सासे हौवाया हिनजावनिफ्राय बारा एसे जेबो लुगैया बियो लुगैयो जेन सासे ओरैबायदि लोगोरि मोनो बियो जाय लोगोरिया बिखौ दुखु सुखु गासैयावबो बिखौ सापर्ट खालामथो बिखौ रेसपेक्ट खालामथो आरो एसेमान बिखौ अनथो बिनि अनगा सासे हौवाया हिनजावनिफ्राय जेबो लुगैया बिनि थाखायनो निजेनि हौवाफोरखौ एसे रेसपेक्ट होनो नाजानांगौ हौवाफोरनि जानला मानला किसुमान बाथ्राफोरखौ गुबुननो खोन्थाहैनाङा लोगोसे निजेनि हौवानि जायखिजाया किसुमान दुस थायो बे दुसफोरखौ जेब्लाबो
हौवानि सिगाङावबो खिन्थानानै हौवाखौ लासिंसिं दा फोनां आरो लोगोसे गुबुननि सिगाङावबो खिन्थानानै हौवाखौ लासिंसिं दा फोनां जायखिजाया बाथ्राया नंगौना नङा नोंथांमोना कमेन्ट बक्सआव लिरहर आरो लोगोसे जायफोरा गोदानै आंनि चेनेलाव फैदो चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय मानोना आं बेफोरबायदि भिडिअ नोंथांमोननि थाखाय लाबोगासिनो थायो लोगो मोनगोन बिदिनो मोनसे इन्टारेस्टिं भिडिअ लानानै नेक्स्ट भिडिअ अब्लासिम गोजोन्थों।